आदैमोन मादैमोन गाराय गोमोदै थाखु सोबोदै उदै उदै गोनां उदै सना गोनां सना लांहि रायजोआव ओइ लांहि रायजोआव थुदो सना थुदोलै सीमा। हेलो मतलब अभी आज ना बोरिंग लग रहा है इसलिए और एलबी दे दिया। बोरिंग लग रहा है रे, कोई गर्लफ्रेंड नहीं है बात करने के लिए, इसलिए एलबी दे दिया है। ला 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 ला। सिमाङाव नों आंजों मानो फैया। थेंक इउ सो माच जन ब्र, थेंक इउ लाइक दान। ओइ गोदाव सोराव मोननायखौ होलाबायबायलां एलबि। सिमाङाव नों हेल' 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 नों आंजों मानो फैया। कैसे हो मैं ठीक हूँ सीमा, और आप बोलो आप कैसे हो। ओनन थैंक यू। मतलब आज बहुत बोरिंग लग रहा है इसलिए दे दिया। बोरिंग होइसे बोरिंग होइसे। सिमाङाव नों आंजों मानो फैया गोबां मिजिं दङ ने तो बन जाओ तू मेरी साया ला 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 ला। थैंक यू एवरीवन, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच एवरीवन गाइस, थैंक यू सो मच। गलत गलत गा रहे हो जी। हाँ मैं गलत ही गाना मतलब मैं दूसरा का मतलब गाना नहीं गा रहा है, मतलब क्या मतलब अकेला दिमाग का गाना। दूसरा का गाना कितना सुनेगा रे, दूसरा का गाना कितना गाएगा, इसलिए मैं एकदम बड़े अकेला दिमाग लगा रहा है। सिमाङाव नों आंजों मानो फैया निरेगानि सा निरेगानि। हेलो एवरीवन, प्लीज कमेंट कीजिए। निरेगा निरेगा रे सा पा पा मा पा मा गा। हेलो एवरीवन गाइस, कमेंट कीजिए। बारदै सिखोला नों अनजालि सिखोला नों समनि फाखनाव जिउनि मोदोमा मुलुगा गोजावलांबाय मुलुगा गोजावलांबाय मुलुगा गोजावलांबाय मुलुगा गोजावलांबाय। हेलो आं नोंनाव मोनसे डायलग खोन्थानो।
मा जाखो लोगोफोर ए हेल' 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 रावबो गैया नामा मा जाखो मामि मामि हेल' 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 ओमफ्राय जोंना अनजालि दैमारिया हाय फैदारना मैया लोगो मोननाय अनजालि दैमारिया हाय हाय हेल' हेल' दैमारि माबोरै खबर सबर मा खालामबाय दं खोन्थाहरदो दे रावबो गैला खारजोब्बाय आरोना नोंथ' बुंदों गोसोआव नेट प्रब्लेम नेटनि प्रब्लेमानो गिदिंबाय थाबायलै भिडिअ आपल'ड खालामना मोजां आं ओरैनोसो दं दाना अके मा ओंखाम जागोन जायाखै खोन्थादो मा ओंख्रि जाखो अनजालि दे खोन्थादो मा ओंख्रि जाखो बा अनजालि दैमारि नों बहानिमोनब्रा एसे खोन्थाहरदो दे मा बेसारे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो गावस्रा कमेन्ट खालामसै आरो कमेन्ट खालामदो ना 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 ला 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 टिकटी टकट मेरा मैनाया ना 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 साहा हाय हेलो हाय हाय हेलो हेलो गुड मॉर्निंग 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 टुम्पा मस्ट वेलकाम आपको मेरा एलबी स्क्रीन में वेलकम ओंखाम जाखांबाय जोंहा दाना ओके ब्लू ओके आपको ब्लू चाहिए ब्लू ब्लू ओके ब्लू दे दिया मैं आपको ज्वाइनिंग मी फ्रेंड बोल रहा है देखो मॉर्निंग मॉर्निंग एवरीवन गाइस टुम्पा के साथ ज्वाइनिंग हो जाओ कौन कौन नया है एवरीवन गाइस जो नया है टुम्पा के साथ फ्रेंड बना रहो एक दूसरे के साथ फ्रेंड बनना चाहिए आं उदालगुरिनिसो दाना उदालगुरि मा गामि आंबोथ' उदालगुरिनि ना अनजालि दैमारि आं उदालगुरिनि उदालगुरि मा गामिनि नोंलाय सीमा ज्वाइनिंग मी बोल रहा है टुम्पा ने और इसकी सीमा का देखा चला अंजलि ज्वाइनिंग मी बोल रहा है अंजलि ज्वाइनिंग हो जाओ कमेंट गाइस नेट प्रब्लेम पूरा नेट प्रब्लेम जाबायलै सेस
वीडियो देख कर ज्वाइनिंग करो। टुम्पा के साथ जो जो नया है वीडियो देख के टुम्पा के साथ ज्वाइनिंग हो जाओ। एवरीवन गाइस प्लीज, जो जो नया है टुम्पा के साथ ज्वाइनिंग हो जाओ। Everyone guys, everyone, you are better sign and you are Bayabelaba paratahasa ang Goremari ni Goremari. Kole Goremari ni Simba. Madu logo मोनलायलाय सिनायलायाब्रा आंबोथ' आं माबानि आरोना आं अक्जिलेम कलेज खाथिनि आङो माने अक्जिलेम कलेजआनो जोंनि गामि आरोना आं माबानि मनफुरनि आङो मनफुर गलमा अक्जिलेम कलेज अदालगुरि कलेज फरायबायनि नों नुहां जानो हागौ कमेन्ट कीजिए उच्चा ला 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 नुजाफैयो नोङो सिमेन्ट दैसायाव ब्लू ले लो ब्लू लो ना ब्लू लेना आं नों नामा दाना नों अनजालि दैमारि दा 5:30 फैलै आंनि एलबि टाइमा 5:30 आं बेखौ ओरैनो होसाबलाबायबायसो दायो गोदाव सोराव मोननायखाय ओरैनो होसाबलाबायदो आरोना आङो गेलेफैयो नोङो La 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 la. जि टुम्पाखौ साफ खालामबाय बेखौ खालामनो होदो टुम्पा आपको साफ क्या है क्या बोल रहा है ओके नहीं क्या बोल रहा है टुम्पा नेट प्रॉब्लम ओ कौन क्या ओ अंजलि ने आपको सब क्या है अंजलि को बैक कर दो अंजलि ने सब क्या बोला है आपको इसके बाद एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए एलबी बंद करेगा मैं नेट प्रॉब्लम है मेरा बहुत नेट प्रॉब्लम नहीं क्या अच्छा नहीं क्या ना अंजलि नहीं क्या बोल रहा है अंजलि एवरीवन गाइस कमेंट कीजिए एवरीवन कमेंट थैंक यू सो मच बिंदिया लागदा